Hello friends, this is Roman. Welcome to my Technical Border YouTube channel. खुलुमबाय आंनि मुङा Roman Technical Border YouTube channel आं नोंथांखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन गंसे मबाइलाव पिक्सआर्ट होनाय मोनसे मबाइल एप्लिकेशननि जोहै जोङो माबोरैहाय कास्टम थाम्बनेल बानायनो हायो। नंगौ लोगो, नोंथाङा जुदि गंसे PC एबा लेपटप गैया अब्ला नोंथाङा नोंथांनि एन्ड्रइड मबाइलावनो जोबोद मोजाङै नोंथाङा कास्टम थाम्बनेल बानायनो हागोन। आरो नोंथाङा जुदि नोंथांनि भिडिअनि भिउअर्सखौ बारायनो लुगैदों आरो लोगोसे नोंथांनि CTRखौ बारायनो लुगैदों अब्ला बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा नोंथांनि भिडिअनि थाखाय मोजां कास्टम थाम्बनेल बानायनो हानाय जागोन। तो भिडिअखौ जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। नोंथांनि एन्ड्रइड मबाइलाव कास्टम थाम्बनेल बानायनो थाखाय नोंथांनो मोनसे मबाइल एप्लिकेशननि गोनां जागोन आरो बे एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय पिक्सआर्ट। नंगौ लोगो, नोंथाङा पिक्सआर्टखौ नोंथांनि प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड आरो इनस्टल खालामनानै लागोन। जागायनायनि आगोल आं नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो लुगैयो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबखौ थुनानै बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। तो फैदो लोगोफोरजों जागायदोनि, लेट्स गेट स्टार्टेड। गिबियावनो जोङो नैबे पिक्सआर्टखौ खुलिगोन। बेनि उनाव नैबे प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। बे मोनब्रै अपसननि मादाव नोंथाङा नैबे ड्र होननाय अपसनाव थुनानै होगोन। दानिया नैबे स्टार्ट ड्रयिं होननायाव थुनानै होगोन। अब्ला बेयाव खायसे अपसन ओंखारबाय। दानिया नोंथाङा जोबोद मोजाङै नाय। नोंथाङा बेवहाय ओरैबायदि मोनसे मेजारमेन्टखौ सायख'गोन जायनि मेजारमेन्टआ जाबाय 16:9। तो बे मोनसेनि मेजारमेन्टआ जाबाय 1280 बाय 720 पिक्सेल। तो बे जाहैबाय जोंनि थाम्बनेलनि साइज, जोङो बेखौ सायख'गोन। बेखौ जों सायख'बाय। बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे सायाव थानाय तिरसिन अपसनाव जोङो थुनानै होगोन। तो अब्ला जोंनिया बेबायदि नुजाबाय। दानिया जों मा खालामगोन, बेखौ एगेन नैबे तिरसिनाव थुनानै होगोन। दानिया नैबे सेभ एन्ड शेयार अपसनाव थुनानै होगोन। दानिया जों बेखौ गेलारियाव सेभ खालामनानै लानो थाखाय गेलारियाव थुनानै होगोन। अब्ला बेयो नैबे सेभ टु गेलारि, डेट मिन्स बेयो गेलारियाव सेभ जानानै थाबाय। दानिया जों नैबेयाव थुनानै बेखौ बेक खालामफिनगोन। एगेन थुबावगोन जोङो, एगेन जों बेक खालामबावगोन, बेक खालामबाय थागोन। अब्ला दानिया जों बेबायदि मोनफैबाय। दानिया जों मा खालामगोन, एगेन नैबे प्लास सिम्बलाव थुनानै होगोन जों। दानिया जों एबारो नैबे ड्र अपसनाव थुला, जोङो नैबे एडिट अपसनाव थुनानै होगोन। दानिया जोङो दानि बावैसो गेलारियाव सेभ खालामना लानाय जोंनि थाम्बनेलनि साइजखौ जोङो बेवहाय सेलेक्ट खालामगोन। बेनि थाखाय नैबे नोंथाङा रिसेन्ट अपसन नुदों, बेवहाय नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनो हागोन। अब्ला क्लिक खालामबा बेवहाय बेबायदि मोनसे अपसन ओंखारगोन। अब्ला जों दानिया थांगोन नैबे गेलारियाव थांगोन, नैबे गेलारि। थांनाय लोगो लोगो दानि बावैसो जों बानायनाय अपसन पिक्सआर्टआव जों जिथु बानायदोंमोन बेखौ मोनगोन। अब्ला नैबे पिक्सआर्ट, तो बेबायदि थुबाय। दानि बावैसो जों नैबेखौ बानायदोंमोन, अब्ला बेखौ जोङो सिलेक्ट खालामनानै होगोन। तो बेबायदि सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो बेयो बेबायदिहाय गेंबाय। दानिया जों मा खालामगोन, बेखौ गिबियावनो कालार होग्रोगोन। बेवहाय कालार होनो थाखाय नोंथाङा सिङाव मोनसे अपसन नागिरगोन। बे अपसननि मुङा जाबाय ड्र। अब्ला नोंथाङा नैबे ड्र अपसन नुनो मोनदों, बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होगोन। तो जों क्लिक खालामनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे आगसि साइडथिं मोनसे अपसन नुनो मोनदों, बेवहाय क्लिक खालामना होगोन। तो क्लिक खालामबाय। अब्ला बेवहाय जों मा नुनो मोनबाय, कालारनि खायसे अपसनफोर नुनो मोनबाय। दानिया जों जायखिजाया मोनसे कालार चुज खालामगोन। आङो नैबे कालारखौ चुज खालामगोन। अब्ला बेबायदि कालार चुज खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय जोंनिया नीला कालारा बेबायदि ओंखारबाय। दानिया जों नैबे सायाव अके सिम्बलाव थुनानै होगोन। तो बेनि उनाव नेक्स्ट जों मा खालामगोन, नैबे अपसन दङ, बेवहाय जों थुनानै होगोन। दानिया जोङो नैबे स्कुवेरखौ सिलेक्ट खालामगोन। बेनि उनाव जोङो नैबे सिङाव नैबे फिल अपसन नुनो मोनदों नोंथाङा, बेवहाय थुनानै होगोन। बेनि उनाव जोङो नैबे अके अपसन नुदों, बेवहाय अके खालामनानै होगोन। दानिया जों बे कालारखौ बेबायदिहाय बोगोन, जोङो बेबायदि बोफ्लावना लाबाय। दानिया जों कमप्लिटलि बेखौ जोख्लोबनानै होगोन। बेनि उनाव जों मा खालामगोन, नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों बेवहाय मोनसे सावगारि लाबोगोन। आंहा मोनसे सावगारि दङ। तो सावगारि लाबोनो थाखाय नोंथाङा सिङाव नैबे अपसनफोरनि मादाव नोंथाङा मोनसे अपसन नागिरनांगोन, बे जाबाय एड फट'। नैबे एड फट' जोङो थुनानै होगोन। दानिया आङो आंनि मोनसे ट्रेन्सपारेन्ट फट' सायख'गोन। बे जाबाय आंनि ट्रेन्सपारेन्ट फट'। आं बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नैबे सायाव एडआव थुनानै होगोन। तो बेबायदि थुनाय लोगो लोगो बेबायदि फैबाय। दानिया आं बेखौ बेबायदि बोनानै आंनि मोखांनि डिरेक्सनखौ चेन्ज खालामगोन। बेबायदि बोना लाना फैगोन, बोफ्लावगोन, बेखौबो बेबायदि एसे बोगोन। दानिया जों नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों नैबेयाव मोनसे रिबन बोगोन। बोनो थाखाय जोङो दहायनि ड्र अपसनाव थांगोन, नैबे ड्र अपसन, बेवहाय थुनानै होबाय। एगेन जों दहायनि बादि नैबेयाव थुनानै होगोन, थुबाय। दानिया जों गोजा कालार सायख'गोन, बे जाबाय गोजा कालार। दानिया नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया नैबे सिम्बलाव एगेन थुनानै होगोन।
तो बेवहाय स्क्वेयरा नैबे सिलेक्ट जाखानानै दङ अब्ला स्क्वेयरखौ नोंथाङा सिलेक्ट खालामना लानांगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे सिङाव फिल अप्शनाव थुनानै होगोन बेनि उनाव अके थुनानै होगोन दानिया जों नैबेयाव मोनसे रिबन बोगोन बेबायदिहाय रिबन बोबाय बेनि उनाव नैबे सायाव थानाय अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया बेवहाय जों मोनसे सोदोब लिरगोन लिरनो थाखाय सिङाव अप्शननि मादाव नैबे टेक्स्ट अप्शनाव थांगोन बेवहाय जों थुनानै होगोन तो थुनानै होबाय दानिया आं बेवहाय आंनि भिडिअजों रिलेटेड थानाय मोनसे सोदोब लिरगोन हमनानै लाबाय लिरबाय थाम्बनेल लिरबाय दानिया नैबे अके सिम्बलाव बेखौ थुनानै होगोन दानिया जों नैबे थाम्बनेल सोदोबखौ बेबायदि बोख्लायना लाबोनानै गोजा रिबननि सिङाव बेबायदि फज'नानै होगोन अके दानिया जों सायाव नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन तो बेबायदि जाबाय दानिया जोङो नैबेयाव खायसे सोदोब लिरबावगोन तो लिरनो थाखाय जोङो नैबे टेक्स्ट सिम्बलाव थुनानै होबाय तो बेवहाय आं बर'जों लिरगोन तो थाम्बनेल लिरबाय आङो बेनि उनाव अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया नोंथां बेखौ बेसेबां गिदिर होनो हायो नोंथाङा गिदिर होनो हायो फिसा खालामनो हायो बेखौ आं सायाव लानानै थांबाय बेबायदि गिदिर खालामबाय आङो बेनि उनाव आङो अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया आं नैबेयाव मोनसे लिरबावगोन बेनि थाखाय टेक्स्ट सिम्बलाव थुनानै होबाय अके सिम्बलाव थुनानै होगोन सोदोबखौ आङो सायाव लानानै थांगोन बेनि उनाव सायाव थानाय अके सिम्बलाव थुनानै होगोन एगेन लिरबावगोन जोङो टेक्स्ट अप्शनाव थुनानै होगोन बानायनो होननाय सोदोबखौ लिरबाय आङो बेनि उनाव अकेआव थुनानै होगोन लिरनाय सोदोबखौ एसे गाहायाव बाननानै लाना फैगोन एसे बोफ्लावबानो जाबाय बेनि उनाव सायाव थानाय अके सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला जोंनि थाम्बनेला अलमस्ट रेडि जाबाय दानिया जों मा खालामगोन बेखौ जोङो जोंनि मबाइलाव सेभ खालामनो थाखाय नैबे सानि तीर चिन्हआव थुनानै होगोन बेनि उनाव जों बेखौ नैबे गेलारियाव सेभ खालामनो थाखाय बेयाव थुनानै होगोन अब्ला बे गेलारियाव सेभ जाहैबाय दानिया जों बेखौ दाननानै होगोन दानिया आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जोङो दानि बैसो बानायनाय थाम्बनेलखौ जों माबोरैहाय जोंनि भिडिअ आपल'ड खालामनो हायो बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलाव मोनसे सफ्टवेरखौ इनस्टल खालामना लानांगोन बेनि मुङा जाबाय इउटिउब स्टुडिअ दानिया जोङो इउटिउब स्टुडिअखौ खुलिगोन थ' नोंथाङा नुनो मोनदों नैबे जाहैबाय इउटिउब स्टुडिअ आं बेखौ इनस्टल खालामनानै लाखाबाय नोंथाङा जुदि दासिमबो मबाइलाव इनस्टल खालामनानै लायाखै अब्ला प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै लाग्रो अब्ला आङो बेखौ खुलिनो थाखाय बेवहाय थुनानै होबाय अब्ला बेवहाय बेबायदिहाय गेंबाय दानिया नोंथाङा नैबे आगसिथिंनि गोजौ खनायाव मोनथाम सिन नुदो बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन अब्ला बेयाव खायसे अप्शनफोर नुनो मोनदों नोंथाङा बे अप्शनफोरनि मादाव नैबे भिडिअ अप्शनखौ थुनानै होगोन बेवहाय नोंथांनि आपल'ड खालामखानाय खायसे भिडिअफोरा बेवहाय नुजागोन नोंथाङा बे भिडिअफोरनि मादाव बै भिडिअखौ सायख'गोन जाय भिडिअनि थाम्बनेलखौ नोंथाङा चेन्ज खालामनो नागिरदों एब्ला जाय भिडिअ नोंथाङा थाम्बनेलखौ लगायनो नागिरदों अब्ला बेवहाय आं मोनसे भिडिअआव थाम्बनेलखौ आपल'ड खालामगोन हमनानै लाबाय आं नैबे भिडिअ आंनि थाम्बनेलखौ आं आपल'ड खालामगोन बिब्दि खालामनो थाखाय नोंथाङा नैबे भिडिअनि सायाव क्लिक खालामनानै होगोन अब्ला बेबायदिहाय नुजाबाय दानिया नोंथाङा नाय नैबे सावगारिनि सायाव नैबे पेन्सिल बायदि मोनसे नोंथाङा आइकन नुनो मोनगोन बे आइकनाव नोंथाङा थुनानै होगोन थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनबाय बेवहाय नैबे एडिट थाम्बनेल अप्शन ओंखारबाय नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन बेबायदि थुनाय लोगो लोगोनो जोंनिया सिङाव नैबे चेन्ज अप्शन ओंखारबाय नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन आं थुनानै होबाय आं दानि बैसो बानायनाय थाम्बनेलखौ दानिया सिलेक्ट खालामगोन अब्ला नै जाबाय जों दानि बैसो बानायनाय थाम्बनेल आं बेखौ सिलेक्ट खालामगोन सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव मा खालामगोन नैबे अपेन होननाय अप्शनाव थुनानै होगोन अब्ला बेयो बेबायदिहाय फैबाय दानिया जों बेखौ मा खालामगोन दानिया जों नैबे सायाव थानाय सिलेक्ट होननाय अप्शनाव थुनानै होगोन अब्ला बे सिलेक्ट जाबाय दानिया जों बे थाम्बनेलखौ जों सेभ खालामनांगोन सेभ खालामनो थाखाय नैबे सेभ होननाय सोदोबाव थुनानै होगोन अब्ला बे सेभ जानो सुरु खालामबाय अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा बेवहाय मा जाबाय जोंनि थाम्बनेला बेवहाय सेभ जानानै थाबाय आसा खालामो नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै थाम्बनेलखौ जों गंसे मबाइलावनो माबोरै बानायनाय जायो बेखौ मोनथिबाय नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजिनो थालांदोंबा प्लिज आंखौ कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर नोंथांनि बुजिमोनैखौ लानानै आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे बेखौ शेयार खालामनो दाबाव आरो मोस्ट इम्परटेन्टलि नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला गोजा बाटनाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांनिसिम मोनहैबाय थानो हायो आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायबाय थानो हायो थ' लोगोफोर उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों हेभ ए नाइस डे जै बोराइ बाथौनि